आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय PM किसाननि मोस्ट इम्परटेन्ट बिग आपडेटआ ओंखारनानै फैबाय। बेनो जाहैबाय PM किसाननि 16 इनस्टलमेन्टनि फाइनाल डेटखौ गभर्नमेन्टआ रिलिज खालामनानै होबाय। नोंथाङा PM किसाननि 16 इनस्टलमेन्टखौ माब्ला मोननो हागोन? नोंथाङा भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया जोङो नायगोन जाय बिथांमोना 16 इनस्टलमेन्टखौ नेगासिनो दंमोन, नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। गभर्नमेन्टआ डाइरेक्टयै नैबे PM किसाननि होम पेजाव बेखौ नैबे 16 इनस्टलमेन्टखौ बेनि फैसा सोनायनि डेटखौ रिलिज खालामनानै होबाय। नोंथांमोना नैबे 28 फेब्रुवारि जानाय लोगो लोगोनो PM किसाननि 16 इनस्टलमेन्टखौ नोंथांमोना नोंथांनि बेंक एकाउन्टआव 2000 रां मोननो हासिगोन। आरो जाय बिथांमोना PM किसानाव रां स्टप जानानै दं, नोंथांमोना मा खालामबा नोंथांनि स्टेटासा माबायदि देखायब्ला नोंथाङा रांखौ मोनगोन, जोङो बेखौबो नायगोन। नाथाय जाय बिथांमोना रांखौ मोनबोगासिनो दंमोन आगोलनिफ्रायनो, नोंथांमोना नैबे 28 फेब्रुवारि जानाय लोगो लोगोनो नोंथांमोना बे PM किसाननि 16 इनस्टलमेन्टखौ नोंथांमोना मोननो हागोन। नोंथाङा बेखौ नायनो थाखाय गिबियावनो नोंथाङा बेखौ सार्च खालामनांगोन गुगोलाव PM किसान, नोंथाङा बेबायदि सार्च खालामनांगोन। बेखौ सार्च खालामनानै नोंथाङा नैबे PM किसान नैबे गिबिनि पेजाव नोंथाङा थुना होनांगोन। जोङो दानिया बेयाव थुबाय। नोंथाङा बेबायदि मोनसे बेयाव पेज खेवगोन। नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों PM किसाननि नैबे 16 इनस्टलमेन्ट, नैबेयाव 28 फेब्रुवारियाव नोंथांमोना मोननो हासिगोन। दानिया जाय बिथांमोना PM किसान दंमोन, DBT, EKYC होदोंमोन, नोंथांमोना गावबा गावनि स्टेटासा माबायदि देखायब्ला नोंथांमोना रांखौ मोननो हागोन, जोङो बेखौबो नायगोन। नोंथाङा बे पेजाव फैनानै नोंथाङा नैबे नाउ इउआर स्टेटास, नोंथाङा बेयाव थुनानै होनांगोन। जोङो दानिया बेयाव थुनानै होबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव नोंथांनि रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ नोंथाङा नैबेयाव बहायनांगोन आरो नैबे केप्साखौ नोंथाङा नैबेयाव बहायनानै नैबे गेट OTP आव थुनानै होनांगोन। जोङो दानिया बेयाव रेजिस्ट्रेसन नंखौ जोङो बहायनोसै। दानिया जोङो बेयाव रेजिस्ट्रेसन नंखौ बहायबाय। दानिया नोंथाङा नैबे गेट OTP आव थुनांगोन। जोङो दानिया बेयाव थुनानै होनोसै। बेयाव थुनाय लोगो लोगोनो मोनसे OTP फैगोन जोंनि मबाइल फनाव। दानिया जोङो बेयाव OTP खौ बहायबाय। जोङो नैबे गेट डाटायाव थुनानै होनांगोन। दा जोङो बेयाव थुबाय। नोंथाङा 16 इनस्टलमेन्टखौ मोननो थाखाय नैबे मोनथाम लेन्ड सीडिं आरो EKYC आरो नैबे आदार बेंक एकाउन्ट सीडिं स्टेटासा बेबायदि एस खोथैनांगोन। अब्लानिया नोंथाङा 28 फेब्रुवारि जानाय लोगो लोगोनो नोंथांमोना PM किसाननि 16 इनस्टलमेन्टखौ नोंथांमोना मोननो हागोन। नोंथाङा बेखौ चेक बानायबानो जाबाय। आरो नोंथाङा DPT डाइरेक्ट बेनिफिट होनाय मोनसे सिस्टेमखौ बेबायदि चेक खालामनानै नायबानो जाबाय। नैबे आदार बेंक एकाउन्ट सीडिं स्टेटास, नोंथांनि DBTआ अके जाबायब्ला नैबे आदार बेंक एकाउन्ट सीडिं स्टेटासा बेबायदि एस खोथैगोन। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना बेबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथांमोना चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। नोंथांमोना बे 28 फेब्रुवारि जानाय लोगो लोगोनो नोंथांमोना PM किसाननि 16 इनस्टलमेन्टखौ 2000 रां नोंथांमोननि बेंकआव नोंथांमोना मोननो हासिगोन। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।